दासान्दि जे नोंथांमोना नुदों एन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि मोनसे माने भिडिअ आरो भुमिका मोसाहारिमोननि भिडिअ माने ससियेल मिडियायाव नुदों। दा आं बेखौनो मोनसे बुंनो नागिरदों, गोरोन्थिया सोरनाव दङ? दा गोरोन्थिखौ जों नागिरलायबाय थायोबा मा समाधान जागोन दाना? दा बिनि गेजेराव आं खुद दिनै गोबावनि उनाव बे भिडिअखौ नोंथांमोननो होनो नागिरबाय। बाथ्राया बेनो लोगोफोर, गोरोन्थिया सोरनाव दं? साप'ज आङो उदाहरनसो होनो नागिरदों, उदाहरन दै, आङो दिनै उदाहरन होगोन। दिनै जोङो हयथ' भुमिकानावबो थानो हागौ गोरोन्थिया, एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआवबो थानो हागौ गोरोन्थिया, एबा एन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि गेजेरावबो थानो हागौ गोरोन्थिया। खिन्थु गोरोन्थिया बुंनो थाङोबा साथाम मानसिनावबो गोरोन्थि दङ। माबोरै साथाम मानसिनाव गोरोन्थि दं होननानै बुंगोन आङो? एन्टारटेनमेन्टआवबो दङ, नङा होमबा? भुमिकानावबो दङ आरो भुमिकानि बिसिनावबो थानो हागौ दङ। माबोरै दाना बुंसै आं। दिनै साप'ज हमना लादो, खुद आंनो होनबाय आं दा आङो जुदि दा साप'ज आं दा हाबा जाबाय, नङा होमबा? आं जुदि गुबुन सिख्लाजों ओरै गोबालायनानै जुदि आं दा फट' लायोब्ला आंनि बिसिया आंखौ रागा जोंना रागा जोङा? सिम्पोल भाषा, हाबा जाखानानै बिसि फिसा थाखानानै एबा हिनजाव थाखानानै माबोरै मालाय सिख्लाजों ओरै गोबानानै फट' लानो हाखो? होनगोन ना होना? आंनि हिनजावाथ' होनगोन। दा बे बाथ्राखौ जों बुजिनांगोन, एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ बुजिनांगोन। दा दिनै नोङो हमना लाबाय, एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड फंबाया दिनै बिसिखौ रागा जोंबाय, माने भुमिकाखौ बिदि बुंनायखाय आरोना। साप'ज दिनै हमना लादो दे, जुदि एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बा आंनि बिसिया जुदि गुबुन हौवाजों जुदि ओरै गोबालायनानै जुदि फट' लायोब्ला, आंनि हिनजावा जुदि गुबुन हौवाजों ओरै गोबालायनानै जुदि फट' लायोबा, मा आं मालाय दुखु मोना नामा? हाबा जाखानाय हिनजावा सासे हौवाजों माबोरै गोबालायनानै फट' लानो हायो? बेखौ आं मालाय मोजां मोनगोन नामा? गुबुन हौवाजों बोरै मोदोम नांजाखो? आंबोथ' मोजां मोननाय नङाना, आंबो मोजां मोननाय नङा। स' दिनै ओंखायनो आं एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड फंबायखौबो होनदों, जुदि नोंनि हिनजावा जुदि गुबुन हौवाजों बिदि ओरै गोदोना गोबालायनानै जुदि फट' लायोब्ला, नों मालाय बिसिखौ मा होनगोन बे समाव? नोंथ' हयथ' बिसिखौ सोबागोन जानो हागौ, बा गुबुनाबो बिदि जागोन। स' आं मानो बुंदों बे बाथ्राखौ? बावहाय आं साथाम मानसिखौबो आङो बुंदोंसो। माने आं मानो बुंदों? आं रावखौबो गाज्रि मोनना बुङाखै। माने आं जास्ट नोंथांमोननो आं उदाहरनखौ होदों दै। बाथ्राया थार, जोंनाथ' मालाय माबा मोनसे मालायनि घटना जायोबा फेक बुंनो मोजां मोनखायो। गुबुना मालायखौ सोंखारिनाय, गुबुना मालायखौ रायखोमानाय, गुबुना गुबुनखौ बरनाम होनायाव बांसिन मोजां मोनो। खिन्थु दा आं मानो बुंनो नागिरदों? एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड फंबाय आरो एन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि बिसि, नोंसोर सानैयासो बुजिनांगौ। खारन नोंसोर सानैयासो फेमिलि दा। नोंसोर सानैया फेमिलि, मालायनि बाथ्राखौ जों लानानै जों गोजाव नाङा दा। दिनै जानो हागौ दिनै भुमिकाया दुखु मोनदों, खिन्थु भुमिकानाबो इसिबां बिदि फेक बुंनायाथ' बिनिबो भुल जाखाबाय, बिनिबो भुलखा। दिनै बियो फेसबुकाव लिरनासो होदोंमोन, नङा होमबा? नोंबो बेखौ लिरनानै कमेन्टआव हरफिनबानो जायोमोन ना, आंनिनो गोरोन्थि जाबाय बा बिदि जाबाय होननानै, सरि होननानै। आरो बेफोरबायदि बुंनो हायै मानसिनाव, बेफोरबायदि हजम खालामनो हायै मानसिनाव, सैज' खालामनो हायै मानसिजों आरो मा जागोन? साननांगौ खोथा फैयोना। ओंखायनो आं बुंनो नागिरदों, आंनि धोरोमनिफ्राय आरो बे बिटिआर इनफो स्ट'रि चेनेलनि गेजेराव आं बुंगोन, आं जे मोनदांदों नैबे बोसोरसिमाव, आं बे बैसोसिमाव बेसेबां आं एक्सपिरियेन्स मोनदों बायहेरायाव गिदिंनानै, गुबुननि न' बेरायनानै, गुबुननि माने ओनसोलाव बेरायनानै, आंनि एक्सपिरियेन्सखौ आं शेयार खालामदों। आंबोथ' दाबायदियाव आंनि हिनजावा गुबुन हौवाजों जुदि बेफोरबायदि गोदोना गोबालायनानै फट' लायोबाथ' बेखौबोथ' आं मानिनाय नङाना। आरो हाबा जाखानाय माने हिनजावजोंलाय मानो गोबानानै फट' लानांगौ? बेबोथ' भुल, आंबोथ' दुखु मोनगोन ना। स' आंबो दिनै गुबुन सिख्लाजों ओरै गोबानानै जुदि फट' लायोबा, आंनि हिनजावआलाय आंखौ मानो रागा जोंनो जानांगौ जाखो? आंनि हिनजावआबोथ' आंखौ रागा जोंखागोन ना। लाजिनो रोङा नामा? सेंग्रा गोरलैबाव बेखौथ' होनखागोन ना। जोंनि सेंग्रा समाव बारबोबाय, बै समाव जों दा संसाराव हाबबाय। दा बिनिखायनो बुजिलायनांगौआ मेइन बाथ्राया एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड फंबायाबो बुजिनांगौ। दा दिनै नोंनि रेकर्ड मोनसे ओंखारदों, रेकर्डआ भाइराल, बिराद गाज्रि नों बुंदों नोंनि बिसिखौहाय। ओमफ्राय बे मोजां जायाखै होननानै आंनि धोरोमनिफ्राय आं बुङो, बेबायदि भाषाखौ नोङो बुंनो नाङामोन, नोंनि आंगो हिनजावखौ बिदि बुंनो नाङामोन। आं बेखौनो खावलायबाय आंनि गोरबोनिफ्राय। आरो दाबो सम दङ, मानोना बेफोरबायदिनि इसिबां गिदिरनि खोथा नङामोन बियो। दुखु मोनखायो। दिनै जानो हागौ एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड फंबाय, नों बिराद दुखु मोनो नोंनि हिनजावखौ बिदि मोननो थाखाय। नोंबो देख नायनायसाय, नोंनि हिनजावा गुबुनजों गोबालायनानै फट' लामोनसाय, नों मा सानगौमोन बे समाव? मा सानगौमोन? गुबुन हौवाफोरथ' मा होनगौमोन? थै साला, नों गुबुन हौवाजों बिदि गोबालायनानै फट' लादों, नोंखौ गारसिगोन आं, नै बिदि बुंगौमोन गुबुन हौवाफोरबाथ'।
दा जेनेबा न' डाउट बिदि लायाखै दिनै नोंसो लादों भुमिकाजों ओंखायनो दिनै नोंनि बिसियाबो दुखु नांदों आरो बिदिनो लासैनो मालाबा माने नों नङा जानो हागौ गुबुन सोरबाया बिदिनो गोजाव लाङो नालाय बेखौनो नुहैदो नोंनि हिन्जावाबो गुबुननिखौ नुनानै एसे माने दुखु मोनदों दा बुंनाया ओंखायनो नों सानैनि गेजेराव आरो नोंसोर साथामनि गेजेराव बुजिलायनाय थानांगोन मिथिलायनांगोन बाथ्राफोरखौ ओंखायनो मानसिनाव सैज्य गुना हानांगौ होननानै बुंदों जायना सैज्य गुन दङ गावखौ सैज्य खालामनो हायो निमाहा होलायनो हायो बेनि न'खराव गोजोन जायो जायहा निमाहा होलायनो हाया एसे एसेयावनो रागा जोंलायो एसे एसेयावनो गोरोन्थि बुजिलायो स' बिदियाव न'खराव सान्थि फैया दिनै आं नोंनि न'खरखौ नोंनि न'खराव जे नुहुरदों आरो दिनै भुमिका बिनानावखौबो आं बुंबाय बिनानाव बुहुलाव आरो बेबायदि दा बुंसै मानोना बेफोरबायदि घटनाया नोंगौ नोंहा बयफ्रेन्ड दङ नोंहाबो संसारनि खोथा दङ खिन्थु फट'खौ लाबाय लानायावबा सोरबा स्टेटास होलायलायखो आंथ' मिथिला खिन्थु दिनै घटनाया जाया नङा दिनै बिराद गिदिर घटना जानो थांगासिनो दं मोनसे न'खरा दिनै बायनो थांगासिनो दङ मोनसे न'खरा गभर्नमेन्ट जुदि बायोबा बिनि रेसपन्सिबिलिटिया सोरनि जागोन दिनै आं भुमिकाखौबो होनगोन भुमिका जुदि नोङो देनां हाबा जाबायानो हाबा जानानै जुदि नोंनि हौवाया जुदि गुबुन हिनजावजों बिदि गोबालायनानै फट' लायोबा नोंबोलाय मोजां मोनगोन नों मालाय बुंनाय नङा नोंनि माबाखौ हौवाखौ बुंनाय नङा आरो नोंनि हौवायाबो भुमिकायाबो हाबा जानायनि उनाव भुमिकानि फिसायाबो जुदि देनां गुबुन हिनजावजों बिदि गोबालायनानै जुदि फट' लायोबा नोंलाय बुंनाय नङा नोंनि फिसायखौ बुंनाय नङा निस्सय बुंगोन ना ओंखायनो बुहुला बयनावबो दङ दा ओंखायनो नोंसोर गावजों गाव सुद्रायलायदो नोंसोरलाय सोर जोंलाय सोर नङा होमबा स' मानोना दावराव दावसिखौ जों माने जों सुद्रायलायनो हायाबा कन्ट्रल खालामलायनो हायाब्ला बे ससियेल मिडियायाव फैजाबाय थानानै एसे माने भुल जागोन आरो ओंखायनो आं बेखौनो बुंदों अनलायनानै नोंसोर बयबो साथामनि गेजेराव गोरोबलायदो रावनिबो न'खरा माने दा गावथों आरो नोंसोरनि सोमोन्दोआबो दा गावस्रालायथों एबा भुमिका जेनेबा एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड आरो बिनि हिन्जावनि गेजेरावबो मोजां सोमोन्दोआ थालायथों आं बेखौसो आंनि गोरबोनिफ्राय आंनि धोरोमनिफ्राय खावलायबाय आरो प्लिज अननानै थेंक इउ